खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। इलेक्शन खाथि सफैबाय दा जोंनिया जाय टिकेटनि दाबिदारफोर सोरबा सासेयानो होन बै सासेयानो होन स्पेशली आं बुंगोन फेरेंगा बेखौ मा एफा बुंनो मोजां मोनबाय थाग्रा जाखोथाय बुजिनो मोनला आङो। बिनि समस्तिनि 14 नं चिरांनि बाथ्राखौसो बुंबाय थानो लुबैदों आं। खोनानो मोन्दों रायजो राजानिफ्राय देबोरगाव समस्तियावसो रनजित बसुमतारिया थांसिगोननो। मानसिफोरनि खुगासो दे बियो। देबोरगाव समस्तियावसो गेलेहैयोनो एब्रावहाय। देबोरगाव समस्तियाव गेलेहैयोब्लाथ' मा हालात जागोनथाय आं बेखौ बुंनो रोंला। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा, फेरेंगानिखौ आं उनाव बुंगोन। आंबो बारा गोबाव जायाखै, गुबुन मोनसे जायगायाव दंहैयोमोन, फुङावसो सफैदों। जोंनि MCLA जायफोर टिकेट दाबिदारफोर बर' रायजो राजानि सिगाङाव बर' रायजो राजा गामि गामि हाबनानै जि गामियावहाय सेन्ट ग्रेभेल गैयामोन बैफोराव सेन्ट ग्रेभेल अन्थाइ गारनानै होदों। मानो आं बेखौबो बुंगोन एसे। जाय लामाजों दालां गैयामोन, जाय गामियाव MCLA EM बेफोर थाङामोन, दा सोरनिबा दल बैनिबो दल बैनिबो XYZ दलफोराबो थांनो हमदों। मानो? रायजो राजानि आथिं हमदों। रायजो राजानि आथिं हमना खुलुमहैदों, खावलायहैदों। 5 बोसोराव बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बिथां जायखिजाया बिजाथिफ्रा दा 14 चिराङावनो 4 बोसोरावहाय बिथां रनजित बसुमतारिया बबे जायगायाव अन्थाइ गारदोंमोन आरो बबे जायगायाव बियो दालां बानायनानै फिसा औवानि दालांबाबो इमारजेन्सि बानायब्रबनानैब्लाबो होदों। मानो? 4 बोसोराव सम मोनासै। दा इलेक्शना सफैबाय। रायजो राजाखौ आं खावलायगोन, अन्नानै सानै हयै माव आरो सानै हयै भटफोरखौ थुयोब्ला मोजां। आंनि बुंनायाव सोरनिबा UPPL नि, सोरबा BPF नि, सोरबा माबा माबि XYZ नि मानसिफोरनि बाथ्रा बुंनायाव गोजावनानै थांलाबायनानै गोदाव सोराव जाहाथे गामिया गोदोसोनानै थाया। दिनै अन्थाइ गारनानै होदों, दिनै दालां बानायनानै होदों। जे लामाजों दिनै दालां गैया बेफोराव औवानि दालां इमारजेन्सिनि थाखाय खालामब्रबनानै होदों। मोजां जादों, बाख्नायजाथाव। सोरबा UPPL ल' नङा, BPF आबो दिनैहाय बाख्नायजाथाव खामानि मावदों। UPPL आबो मावदों, सोरबा कंग्रेसआबो मावदों बाख्नायजाथाव खामानि, BJP आबो मावदों बाख्नायजाथाव खामानि। नाथाय इलेक्शन खाथि सफैबाय। जों बर' गामिनि रायजो राजाफ्रा सादा सिदा रावखौबो थगायफेरनो रोङा बा बाथ्रा बुंफेरनो रोङा। दिनै बिथांमोना सानथ्रोबनो खामानि मावो। बेला मोनफा मोनफा सानफा खामानि मावनानै हराव थोल्लो गोदो उन्दुनानै थायो। राजखान्थिनि बाथ्राखौ साननो सम गैया रायजो राजाफ्रा। दिनै बिथांमोनखौ माबोरै थगायनो हायो? जोंनि पलिटिसियानफ्रा, बर'नि पलिटिसियानफ्रा, आं बेखौ बुंगोन, पलिटिसियानफ्रा दिनै बिजाथिफ्रा जायफोर भट बिग्राफोर, जायफोर EM जानो नागिरदों, MCLA जानो नागिरदों, दिनै फेरेंगामोन बायदिया 4 बोसोर एथ'राब गोदोनानै बहा थायामोन। दासो भट बिनायनि सम सफैबाय नालाय, दासो दिनैहाय गामिनि रायजो राजाफोरनि खाथियाव बहाबा जाय लामाजों दिनै गारिया हाबजाया बेफोराव दिनैहाय बिथांमोना सेन्ट ग्रेभेल अन्थाइ गारनानै होदों। खारन गावसोरनि इन'भानो, फर्चुनारनो बेफोरबायदि गारि सिकिउरिटिनि गारिफ्रा खारनांगोन ना। नों रायजो राजानिया दिनैहाय साइकेला मा जालाङो बेखौ नाया माब्लाबाबो। आंनि गारिया मोजाङै खारनांगौ, आंनि सिकिउरिटिनि गार्डफोरनि गारिया मोजां खारनांगोन। आरो आंजों जायफोर गामिनि रायजो राजा सादा सिदा मावनानै जाग्रा बै बेक्तिफोरखौ फुस्लायहैग्रा, बुरखायहैग्रा, दिनै बिथांमोननि गारिया मोजाङै खारनांगोन। बेनि थाखाय बेफोर लामाखौ मावनानै होदों। मावदों, थिग, ग्रेट। आं गाज्रि होना बेखौ मोजां मोनदों। 4 बोसोराव बे अन्थाइखौ मानो गारनो हायाखैमोन?
बबेयाव उन्दुनानै दङमोन मा खालामनानै थादोंमोन गोदो बबे एन्जर गुदुङाव हाबनानै थादों दिनै सांग्रां डक्टर सांग्रां बसुमतारी ब्रह्म सार बिथाङाबो गोबां खामानि मावदों खोनानो मोन्दों 14 नं चिराङाव बिथांखौ निर्दलियाब्लाबो बिथाङा गसंगोन होननानै खोनानो मोन्दों दा डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो जुदि दा बेफोरबायदि खामानि मावोब्ला दा जेरैबायदि खामानि मावदों दिनै जाय गथ'आ मेगन नुवा बेफोरनि फारसे जाय बिमा बिफाया दिनैहाय बिमानि बैसोनि समान बिफानि बैसोनि समान बै व्यक्तिफ्रा दिनैहाय सम सफैनाय लगे लगे मेगना एसे एसे गोदोलांदों बेफोरबायदि खामानिखौ डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनै मावगासिनो दङ इयुनावबो देरहानानै थाङोब्ला इएमआनो जा एमसिएलएआनो जा बा माबा मोनसेयानो जा बै व्यक्तिफोरखौ नायोब्ला मोजां जागोन मा नोंथाङा 5 बोसोरल' 20 बोसोरसिम नोंथाङा देरहालांनायनि चान्सआ दङ दिनै 14 चिरांफोर बायदियाव रनजित बसुमतारीनि खुगा बर' रायजो राजाफ्रा बुंसोगारदों बुंलायसोगारदों दिनै आरो खुगा खुगा मोजां नामखौबो मोजां बुङा दाउ गोसोम होननानै बुङो जों बेसेबां दुखु मोनो रनजित बसुमतारीखौ जों लुबैदोंमोन एजे बियो हारिनि थाखाय सानसे साननैब्लाबो बिथाङा सेक्रिफाइस खालामदों हाग्रायाव दिनै गावनि बिसि अनजालि बिसि गावनि अनसुलि गथ' फिसा हिन्जावफोरखौ नागारनानै सानै साथाम गथ' फिसा हिन्जावफोरखौ दिनै नागारनानै बियो दिनैहाय हाग्रायाव दिनै सेक्रिफाइस खालामहैदों बिराद बाख्नायजाथाव नाथाय दिनै बियो देरहाना फैनानै मा मावदों रायजो राजानि दिनैहाय 4 बोसोर थांखांनायनि उनावसो दिनैहाय बहाबा सेन्ट ग्रेभेल गारनायनो बहाबा रायजोनि दालां होनायनो बिनि दाथ' बेफोरबायदि बेखौबो मावबावनाय नङामोन बियो डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दिनै जेब्ला रायजो राजानि मोनसे खामानि मावनानै होदों बान्दो खोनानै होदों बिनि खामानि मावनायखौ नुनानैसो दिनै रनजित बसुमतारीया बेफोरबायदि फिसा फिसा खामानिखौ मावदों बिनि सिगां बिहा गियान गैयामोन बिनि सिगां बिखौ मावनांगौ होननानै खर'नि ब्रेनाव हाबाखैमोन सानाखैमोन बियो जानला मानला इउज खालामहरदों बाथ्राजों खुगाजों रनजित बसुमतारीया जों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोसो गैया लेंगुवेजफोराबो मोजां राव बाहायहरा बेफोरबायदिजों बोरै नोंथाङा 10 बोसोर 20 बोसोर देरहाजानोखौ लुबैयो आं आसा खालामदों रायजो राजाया रनजित बसुमतारीनो भट होआबा मोजां जागोन सिदा बाथ्राखौ बुंगोन दिनैहाय नोंथांमोना रनजित बसुमतारीनि अनगायै सोरबा जुदि होयोब्ला आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नाथायबा रनजित बसुमतारीनि सिन्ता धारा दा जेरैबायदि एबेक्सननि बाथ्रा बुंदों दिनैहाय आरो जेरैबायदि बिथाङा टिपकाइफोर बायदियावहाय बा टिपकाइ बायदियाव साहा बागान हुग्लुंनायनि बाथ्रा बुंदों दिनैहाय एनडिएफबिआ टिपकाइ ओनसोलाव पर्बत जरायावहाय साहा बागान गिदिर खालामनानै होदों 99 समाव मा दावहा जादोंमोन बावहाय बेफोर दावहाखौ जों बुङोब्ला दाबो एनडिएफबि आफाद हिसाबै पर्बत जरायावहाय साहा बागान गिदिर खालामजेननानै होदों होननानै बुङोब्ला एनडिएफबि बेखौ मानिनांगोन दिनै बेफोर साहा बागानखौ फेरेंगाया उच्छेदनि नामावहाय जिसिबि लाबोबाय बिनि नामावहाय थाखा फैसा जमा खालामखाबाय जों गभर्नमेन्टआ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बेफोरबायदिथ' जानो नाङाना नोंनि गियानाथ' बेफोरबायदि जानो नाङा जों एनडिएफबिआ जेब्ला 99आवहाय टिपकाइफोर बायदियाव मोनसे साहा बागान खालामनानै होदों दङमोन बिनि सिगां साहा बागाना थेवबो बेफोरबायदि बुरजा गिदिरनो साहा बागान गैयामोन एनडिएफबिआ जेब्ला टिपकाइ बायदियाव पर्बत जरायाव साहा बागान खुलिजेननानै होयो बे साहा बागानखौनो लानानै नुनानै रायजो राजाफ्रा दिनै सोरबाया 2 बिगा सोरबाया 3 बिगा सोरबाया 4 बिगा दिनैनि दिनाव सोरनिबा 100 बिगासिम गायनो सोलोंदों बा रोंदों सोर फोरोंदों बिखौ सोरनिफ्राय सोलोंजेनलांदों आरो माबायदिहाय नलेज लालांदों बेखौ एसे सानोब्ला रनजित बसुमतारीया एसे ब्रेना शार्प जाबावगोन मोजांसिन जाबावगोन दिनै उच्छेद खालामनायनि खेथ्रआवहाय दिनै दाखालि सासे व्यक्तिया बिथाङा बबे दोलोनि आं बेखौ बुंनो रोङा बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंलांदों बिनि बाथ्रा बुंनायफोरखौ आं मानिदों जिहेतु समनि रादाब बड'सा आरो डेम'क्रेटिक खौरां बे खौरां बिजों मोनथामाव नुदों आं नाथाय बिराद मोजां बाथ्रा बुंदों बै व्यक्तिया
साहा बागान उच्छेद खालामनायनि बिथिङाव आरो लोगोसे बिथाङा खावलायबावदों रनजित बसुमतारीनो आंनि मतेब्ला भटखौ होआबा मोजां जागोन। येस भेरि गुड, आंबो बेखौ खावलायगोन। रनजित बसुमतारीनो जुदि भट होयोब्ला अनलि उच्छेदनि नामाव दिनैहाय जों बर'फ्रा दिनैहाय मोनफा मोनफा सोरबा रबार बागानजों, सोरबाया दिनैहाय साहा बागानजों, सोरबाया दिनै थालिर बागानजों, दिनै सोरबाया माबा मोनसे बागानजों इसे रोंहांदों, सोलोंहांदों। दिनै बेफोरबायदिनि गेजेराव साहा बागानखौ जुदि सोरबाया 90 बिगा गाहाम 100 बिगा गाहाम दङ, बेफोरखौ जुदि सिफायना होयोब्ला बेफोरनि अयनाया, बेफोरनि फाबा, बेफोरनि सावा नाङा लाफानो थागोन। रनजित बसुमतारी नों बारग'गोन, बिनिफ्राय मुक्त जागोन नामा नोङो? माब्लाबाबो नों मुक्त जानाय नङा आरो माब्लाबाबो नों उदां जानो हानाय नङा। आं खावलायदों दिनै पर्बत जरानि जेसेबां साहा बागान दं, राय आरो रबार बागान दं, जाय ओनसोला रबार बागान दङमोन, जाय बायदि जायगायाव दिनै साहा बागान गिदिर गिदिर खालामदों, बेफोरबायदिखौ जों दिनैहाय गुबुन हारियासो दखल खालामनानै लाजोबनायनि चान्सआव दङमोन। नाथाय दा बेखौ फेरेंगाया मा नटिस हरगासिनो दं। बियो मा फाव, मा गियान जादों? बेफोरो मोजां गियान जायाखै। रनजित बसुमतारी हायोब्ला बे साहा बागानाव अनलि पाब्लिकफोरनिल' नङा, जोंनि NDFBनि सोद्रोमाफोर, जोंनि एक्स NDFBनि मेम्बारफोर, जायफ्रा दिनैहाय सार्जेन्ट मेजर रेंकसिम दङमोन, सोरबाया दिनै केप्टेन रेंकसिम दङमोन, बै व्यक्तिफ्रा दिनै साहा बागान आबाद मावनानै दिनैहाय बिथांमोना 20-25टा न'खर फेमिलि फोथांनानै दोनदों। रनजित बसुमतारीया नों हागोन ना? आं नोंनाव मोनसे कुइसन, रनजित बसुमतारीया 20-25टा फेमिलि फोथांना लाखिदों नामा? जोंनि NDFBनि सोद्रोमा गाव खुद खस्थ' खालामनानै, रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावनानै, बिमा बिफाखौ नागारना थांनानै, बेसेबांबा बोसोर नागारनानै थांनानैबो दिनैहाय बै व्यक्तिफ्रा दिनैसिमबो 20-25टा न'खरखौ दिनै फोथांनानै दोनदों। माब्रै? साहा बागानाव खामानि मावहोदों। दिनै बिथांनो दैलि हाजिरा हरगासिनो दङ। रनजित बसुमतारीया हाफेरदोंना? बिथाङा जुदि मोनथिनो लुबैदोंबा आं सासे मानसिखौ सानै मानसिखौ बुंगोन। NDFBनि साग्रिद होनाय दं सासे, बिनियावबो थांनानै नलेज लाहैथां रनजित बसुमतारीया। आरो दाफुं होनाय सासे दं, आरो बिदिनो बेफोर गुबुन गुबुन व्यक्तिफोर दं। सोरबा रबार बागानजों थांनानै दं। जोंनि NDFB सेंग्राफ्रा बेफोर रबार बागानखौ मा खालामहैनो नागिरदों? नों अयनाय खालामाखै। नों साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन NDFBनिफोरनो, नों होनो हायाखै। रनजित बसुमतारी जा मालाय मा जानो नोङो? दिनै NDFBनि सोद्रोमाफोरखौ बेलाव फैनायनि थाखाय, कर्टनि थाखाय फैसा हरदों होननानै दिनैहाय नोंथाङा बिराद गिदिर लादों। बेल फैखांनायनि उनाव कर्टआव हाजिर खालामनायखौ नोंथाङा हरगोन ना हरा? आंनो बेखौ नांगौ। दिनैहाय बेलाव फैदों, मोजां जादों, बाख्नायदों, पिपलखौ थेंक्स बावगोन। नंगौ, नोंथांमोननि सरकार थानायावनो दिनै बै जोंनि NDFB व्यक्तिफ्रा दिनैहाय बेलाव फैदों। नाथाय आं दिनै बे बेलाव फैनायनि बाथ्राखौ आं गोलाव बुङा। दिनै फेरेंगाया उच्छेदनि नामाव NDFBनि सोद्रोमाफोरखौ नायगार बियो पंगु खालामदों, बुथारनो नागिरदों। आं बेखौ बुंगोन, बेफोरनि दुखुफ्रा नों बारग'नाय नङा, बिनि नों गोजानाव थानो हानाय नङा। दिनै फेरेंगाया जाय व्यक्तिफोर, रायजो राजाफ्रा दिनै साहा बागान आबाद मावनानै जादों, रबार बागान मावनानै जादों, थांनानै दं। दिनै पर्बत जरा ओनसोला जे बायदिसो जेरै ना सारो अब्लाना जेरैबायदि थख' थायो बेफोरबायदिसो। ओरैबो बांगाल, ओरैबो बाङालि, मुस्लिम, गुबुन ट्राइबनि, आरो गेजेर खन्द'आवथ' बर'आनो गैबावा। ओरैहाय फैयोब्ला हाग्रा जोब गेजेरावसो दङ। दिनै बेफोरबायदियाव बर'फ्रा साहा बागान मावनानै जादों, रबार बागान मावनानै जादों। बेफोरखौ मानो? आरो दिनै साब डिभिसन हिसाबै दङ काजिगावआवहाय। दिनै बेखौ फुल प्लेजेड मानो साखोन सिखोन लाखिहैनो रोङाखै दिनैनि गभर्नमेन्टआबो? दिनै मानो साखोन सिखोन लाखिना दोननो रोङाखै? बेफोरबोथ' मोनफा नोंथांमोननि दायित्व। ओरैनो दिनैहाय उच्छेद जों सोरनिबा हाग्रामानि बिबोनांनि
सोरबा हाग्रामानि बिसिनि रबार्ट बागान सिफाय हैनो थांनायनि मुङाव सोरबा NDFBनि सोद्रोमाफोरनि आरो जोंनि NDFB सोद्रोमानि अनगायैबो गुबुन गुबुन रायजो राजाफोर NDFBखौ दिनै पर्बत जराफोर बायदियाव फोथांना लाखिदों। पर्बत जराफोर बायदियाव दिनै फोथांना लाखिदों। जि समाव NDFBआ एस ग्रुप जादोंमोन बे समाव थानो हायामोन। रायजो राजाया फोथांना लाखिदों। NDFB एस ग्रुपखौ आं बुंगोन दाबो फोथांना लाखिदों। नोंथांमोननि थाखाय दिनै सावरायग्रामोननि थाखाय फेरेंगामोननि थाखाय मा बुख्रुब जायाखै बिनि सायाव आरो जाय दिनै NDFB सोद्रोमाफोर आरो जाय दिनैहाय रायजो राजाफोर बिथांमोननि रबार्ट बागानखौ उच्छेद थाखा फैसा जों जमा खालामबाय, जों JCB रेडि खालामनानै दोनबाय। मा राव बेफोरलाय? गनायजाथाव जायाखै रन्जित बसुमतारी। नोंथाङा जुदि पर्बत जरा ओनसोलनि रायजो राजाखौ जुदि अनोब्ला नोंथांमोना साननो नाङा सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा कंग्रेस सोरबा माबा माबि बेखौ साननानै नोंथांमोना जेबो लाब गैया। बर' समाजनि बर' रायजोनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला नोंथांमोननि पलिटिक्सआ देरसिन नङा। सर्बानन्द सन'वाल सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, राजनितिकखौ खर' लानानै दुगा खालामनानै लाब गैया। राजनितिकआ दिनै दं गाबोन गैया। बेखिनि बाथ्राखौ सर्बानन्द सन'वाल सारा बुंदोंमोन, सानसे समनि चिफ मिनिस्टार आसामनि बिथाङा बुंदोंमोन। बेफोर गियानखौ बेफोर खोथाफोरखौ सोलोंनानै ला आरो हायोब्ला जोंनि आसाम आयेननि आफादगिरि बिस्वजित दैमारि मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथांनाव सोलोंनानै ला। नोंसोर राजखान्थियाव बिराद जुनियर UPPLनि जेसेबां EMफोर दं ME MLAफोर दं बिथांमोना जुनियर। दिनैहाय चन्दन ब्रह्मआ थांदों, खाम्फा बरगयारिया दिनै थांदों UPPLआव। आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिथांमोनखौबो आं जुनियर होननानै बुंगोन। बिथांमोनाबो सोलोंनांगौ दरखार दङ होननानै आं बुंगोन बिस्वजित दैमारि सारनिफ्राय। सार चन्दनाथ' दिनै BTC ओनसोलाव गोबां गिदिर राजनितिक पलिटिसियान होननानै बुङोमोन। नाथाय दिनै बिनि पलिटिक्सखौ जों मोनथिनानै मोनबाय सनस्रा। नाथाय बिनि सायाव आं बाथ्रा बुंनो सानाखै गोलाव। बुङोब्ला सम जागोन फैगोन। आं बिथांमोन सारमोनखौ खावलायगोन। बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों। सनमान होयो सारमोन। सरि क्षमा खालाम, आं फंनैसो बाथ्रा बेखिनियाव बाथ्रा सोदेरफाबाय फेरेंगाखौ बुंनायनि मुङाव। चन्दन सार आरो खाम्फा सार बिथांमोन सानैखौबो एसे सोफादेरबाय। जानो हागौ नोंथांमोना UPPLआव हाबदों। आंनि हिसाबाव आंनि साननायाव सार चन्दन ब्रह्ममोनाबो सोलोंबावनांगौ दङ। माखासे सनस्रा पलिटिक्सखौ लानानै बेफोरबायदि खालामबा जानाय नङा। सारमोना जोंखौ फोरोंलांनांगोन। चन्दन सारमोना खाम्फा सारमोना जोंनि बर' लाइमोनफोरखौ फोरोंलांनांगोन। नङाब्ला जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै जायफोर UPPLआव हाबनाय इयुथ्सफोर BPFआव हाबनाय इयुथ्सफोर दिनै पलिटिसियान जानो नागिरदों बिथांमोनखौ मोजां गियान होलां। बिथांमोननो मोजां पलिटिक्सनि सोमोन्दै खोथा सोना होनानै गालां। दिनै UPPLआव लाइमोनफोरखौ सोदों जों मा होलांदों। दिनै BPFआव सोदों लाइमोनफोरखौ। BA MA फरायनाय गथ'फोर दं दिनैहाय BPFआवबो UPPLआवबो। नाथाय बिथांमोननो मा गियान होलांगोन? दिनै BPFखौ UPPLआ XYZ बुंनांगौ। UPPLआ आरो BPFआ आरो UPPLखौ XYZ बाथ्रा बुंनो बेफोरबायदिसो जों फोरोंलायदों। राजनितिकआ दिनै ब्रेनखौ बिराद सार्फ खालामो, बिराद मोजां खालामो, सोलोंहोयो, फोरोङो। नाथाय राजनितिकआ जोंनाव मा बुलायनाय सुलायनाय होसोलायनाय। नोंनि बाथ्राखौ जुदि एसे खोनासङाब्ला मा जों होसोनाय बुनाय न'आव सोनानै बुनाय गियान दं जोंनि राजनितिकनि दोलोनि माबाफ्रा। बिल्डिं सिङाव सोनानै सोरखौबा बुख्रुबनायनि गियान आखल आखु दं। दिनै बेफोरबायदिजों जोंनि बर' लाइमोनफोरखौ, जोंनि UPPLनि बर' लाइमोनफोरखौ, BPFनि बर' लाइमोनफोरखौ बेफोरबायदिसो गियान होदों दानि राजखान्थिनि दोलोनिफ्रा। अनलि बुनायजों सुनायजों माबा माबिजों बे राजनितिक नङा आंनि बुजिनायाव, आंनि साननायाव। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय। रन्जित बसुमतारीखौ आं मोनसे खोथाखौ खावलायबावगोन। थिपकाय पर्बत जरा ओनसोल बायदिया जेबायदिसो फिसा बर' ओनसोल। नाथाय बावहाय जों मा खालामो? उच्छेद होखारनाय, साहा बागानफोरखौ होख्रांनाय। नैबे सोरनिबा दिनै साहा बागान 100 बिगा थानाय नोंबो बानायनानै लाना
नोंबो दिनै बानायनानै ला बर' सुबुंफोरखौ सोनानै दोन बर' इउथ्सफोरखौ दिनै बेखार थानाय सेंग्राफोरखौ दिनै बेफोराव खामानि मावनो हो आरो गुबुन गुबुन मोनसे बिजनेस लाइनाव सोनानै हो नों मानो देरहाया दिनै नोङो इलेक्सन खाथि सफैनायखाय जोंनि बर' लाइमोन जोंनि बर' गामिफ्राव सादा सिदा देग्लाय माइ गायनो मोनाखै रायजो राजाफ्रा बिनि दुखु दं बिनि सायाव आरो नोंथांमोना मा राजनितिकनि गाज्रि पलिटिक्स सोनानै बर' सादा सिदा गामि ओनसोलनि बिथांमोना माइ गायनो मोनाखै बेसेबां दुखुनांथावना नेक्स्ट फैगोन बोसोराव ओंखामखौ मोनजागोन ना मोनजाया बिनिनो टेनसन जाना दं सिन्थाजों नोंथांमोना ओरैनो थांनानै अन्थाइ गारब्रबना हैनानै हाद्रि जाहोनाय रायजो राजाफोरखौ बा माबा मोनसे जाहोनाय बिदि खालामनाया मोजां जायाखै होननानै आं सानो जेखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय आंनि बाथ्रा बुंनाया जुदि माखासे गोरोन्थि जादोंब्ला सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा APB सोरबा कंग्रेस सोरबा BJP बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनानै आरो लोगोसे जोबथारनायाव रायजो राजानावबो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजानिसिम क्षमा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि